अनि मा बेफोरो मा बेफोरो नोंखौ लोंनो नाङा होननानै बुंदोंमोन आं बेफोरखौ हो डाक्टारा जि नोंखौ लोंनो नाङा होननानै बुंदोंमोन बावगारबाय नामा नोङो हो बावगारबाय बे हाबिलायादि नोंखौ फैनानै जेनथेन हाबिलानि थाखाय नों बासिदोंमोन बेफोरखौ बावगारबाय नामा बेफोरखौ बावगारबाय नोङो खेबसे लोंबाय आरो मा खेबसे लोंबाय डक्टरनि बाथ्राखौ लायालासिनो नों बेबायदि लोंला लोंसि खालायबाय थायोबा मोनथिखा मायबा मोनसे जाफिनबा मोनथिखा नोङो हो डाक्टरनि बाथ्रा खोनासङाबा जाफिनखायो मायबा नङा मायबा लोंला दिननिफ्राय आं थानो हाथारैनो लोंबाय दिनै साला बथल नोंनि केरेक्टारखौ मोनथिगौ आं मोनथिबाय दिनै लोंला गाबोन लोंला नों बेबायदिनो बुङै बेबायदिनो लोंबाय थायो मोनथिबायना ओइ आयै नोंनाबो बखिनाया बारा एसे लोंनायाव जेबो जाया बखिनायासो बारा होननानै बुंदों हो बखिनायासो बारा होननानै बुंदों माबा मोनसे जाब्ला मा जागोन मा जानोखाय नङा नों बुंबा बाथ्राफोरखौ मानो खोनासङा नोंहा लोंनायनि मा दरखार दा हो फिसाफोरा मोजां थाथों होननानै मोजां खालायथों होननानै मा खालायो नोंसोर आरो एसेबो गुरुत्थ' गैया जेब्लाबो उल्थाखौसो खालायखायो जेखौ खालायनाङा होनना बुङो बेखौसो खालायखायो जेखौ फसायनाङा होननानै बुङो बेखौसो फसायखायो ओइ गासैबो बाथ्रायावनो नोंनि रुल सालायनो नागिरनाङा मोनथिबाय नोंनि बायदि गासैबो जाजोबा आंनि लाइफ आंनि जिउ आं आंनि गोसो बायदिबो खालायगोन नोंनि बाथ्राखौ खोनासंबाय थानो हायो नामा आङो गथ' गोरलै नङाथ' आङो दिनै बेबायदिसो बुंबाय नोङो बिमानि अननायखौ नों रुलसो नुदों रुल नङा माथो ओरै खालामनाङा बोरै खालामनाङा बेखौ जानाङा बेखौ मानाङा बेयाव थांनाङा बेयाव नाङा फाग्ला जागोन आं बेबायदि थाबाय थाब्ला फाग्ला जासिगोन आङो नोंनि बेबायदि बाथ्राफोरखौ खोनासं नोंनि रुलाव सोलि फाग्ला जासिगोन आं हाया आं बेबायदि थाबाय थानो ओंखारलांगोन आं बारा बे न'निफ्राय मिथिखा बारा रुल खालायबाय थानो आंथिखौ मोजांखौ बुंनायखाय दिनै ओंखारलांनायसो बाथ्रा बुंदों नोङो ओंखारलाङा मा गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों गासिबो खालायखौ आङो मा खालायखौ गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों नोंनो ओइखौ फसाया बिखौ फसाया मानसि बासिनायाव एक्सपार्ट बियो मोजां नङा बैयो मोजां नङा बिबो गाज्रि बैबो गाज्रि बयबो गाज्रि नोंल' मोजां बे न'आव थानो होनबाय आं बेबायदिखायनो मा बुंखो नोङो मा मानसि मोजां गाज्रि सोरखौ गाज्रि बुंदों आं मायबा बुंनो थांनायानो बिसोरखौ प्रब्लेमसो एसे बाथ्रा खोनासङा आंहासो दाय जाबाय नामायबा आंनि थाखायसो जाबाय नामायबा आंसो मायबा खालायबाय मोजां बाथ्रा मायबा मोनसे बुजायोब्ला आंसो गाज्रि जायो फंसे बाथ्रा मायबा मोनसे बुंगोन खयज' जाया न' गारना थांनो ओंखारो बापरे न' गारना थांगोन आंहा ओजों बेसे खस्थ' खालायो बिजनेस बारायनो सानो कम्पानि बारायनो सानो आरो फिसाज्ला लोंनायाव मुखुब लोंनानै सालायगोन गारि जानायनि थाखाय गारि सालायगोन एक्सिडेन्ट जागोन गावनि गोरोन्थियावनो बेफोर जाजोबदों जानाय लोंनायनिल' धान्दा बेनिखायनो एक्सिडेन्ट जादोंमोन ना डाक्टरनि बाथ्रा बुंनायखौ खेबसे खोनासङा मायबा मोनसे जाबावब्ला जानाय लोंनाय बायदि मोनगोन दे नोङो फिसाफोरनि मोजांखौ साननानैनो बे लाइफआव मा सेक्रिफाइस खालायबोखौ बिमानि सेक्रिफाइसखौ हमनोनो हाया आंसो गाज्रि जायो जेरावबो फंसे बाथ्रा बुंब्ला न' गारना थांनो ओंखारो न' गारना थांगोन खामानि थोबसे मावनो रोङा अफिसाव थांनो रोङा जेबो खामानि मावनो रोङा मायबा मावना जागोन नोङो न' गारना थांब्ला इजि सारदों बे संसारखौ न' गारना थांनानै खामानि मावना जाहैगोन नोङो अबावबा न'आव थाखानाय खामानिखौनो मावा आरो अबावबा खामानि मावना जाहैबाबो न' गारना थांगोन बियो गावसोरनि मोजांखौ साननानै एक्सिडेन्ट जानायखाय जेरावबो थांनो होआखै मोजां जाथारदों होननानै आरो जेबो बेबायदि लोंला लोंसि लोंनो होआखै आरो लोंबावदों आंहासो गाज्रि बेनिफ्राय बुंनायखाय एसेबां गिदिर सेंग्रा जाबाय दाबो साननो रोंला नामा बे आरोथ' आरो लोगोफोराबो सासेबो मोजां गैखाया बेना जाख्रुबला लोंख्रुबला र' बे सोरबा पापिस्ट' बिनि सोरबा लोगोफोरानो होफैदों बियो आंखौसो माबा गथ' गोरलै बायदि सासन खालायनाङा होननानै रायदों बे माबा सासन नामा बे माबा सासन बिनि एक्सिडेन्ट जानायनि थाखायसो बेफोरखौ खालायनाङा होननानै बुंदोंमोन देहाया मोजाङै थाथों होननानै मोजां गाज्रि बुजिनो रोङा दाबो एसेबां गिदिर सेंग्रा जानानैबो आयै नों जि बे मानसिखौ आंखौ चेक खालायनो होदोंमोन बे मानसिया सिंगोल नङा हाबा जाखानायसो गथ'खानाय दं आयौ हाबा जाखानायसो नंगौनि नङाहाय हाबा बिदिखा नंमारगौ आंनि सासेया लोगोआ बुंदों आयौ बेबायदिसो थगायबाय बेलाय माथो हाबा जायाखै सिंगोल होननानैसो बुंदोंमोन बोरायना थानाय होननासो बुंदोंमोन नोंहालाय माथो जानला मानला मानसिफोरजों रायज्लायबाय थायो ओरैनोसो रायलायो हायाबा टाइम पास रायज्लायनाङा हिनजाव सानैखानो मानसिया बेबायदिसो आंलाय माथो हाबा सिंगोल होननानैसो रायज्लायदोंमोनहाय साला बे आंखौ थगायदों हाबा जायाखै सिंगोलसो होनना बुंलायदों बेयासो बा गथ' सानै दंलायो बिखौ ब्लग मारिना दोनगोन आं रायज्लायनोबा हिनजाव गैयि हिनजाव गारा थांजानाय बेफोरजोंसो रायज्लायनांगौ आरोलाय नोंलाय माथो रायज्लायाबाबो जायो बे बुरि बैसोआवलाय रायज्लायनायलाय मा खालायनो नोंलाय हाबाथ' जाखाया
नों हाबा जागोन सानदों? हाबा जायाहाय आबा ओरैनो मा खालायनो मा मानो मोनो नालाय आरो बुरियाखैहाय आबा आङो मा बेबायदि बुंबाय थायो मानसिफोरा खथ' सिख्ला सिख्ला बुङो आंखौ नोंनि बिब'सो बुङो आंखौ बिमा होनना रावबो बुङा सोर होनोलै नोंखौ आंनि बिब' होननानै नोंखौलाय बिमा मा नुखायो माथो अबाव सिख्ला नुयो नोंखौलाय आयु आबा बेबायदिसो बुंबाय सिख्ला नुवा आरो आंखौ नुवाथ' र' राखाव खाव बैसो जानाय बायदि नुखायो 50 बोसोर बायदि नुखायो नंगौ नङा र' आयु आं एथ' बुरिबायना 50 बोसोर जानाय बायदि नुयो नुवा दे मा नुयोलाय नुयो आयु नुथाराहाय बे गथ'आ ओरैनो बुंनो आंखौ 50 बोसोर जानाय बायदि नुब्ला बे फेसबुकाव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरगौमोन आरो सेंग्रा उन्दै उन्दैफोरा नोङो नङाहाय मा नुवा बे नों बुंबानो मानिना लागोन नामा जेबो 50 बोसोर बायदि नुवाहाय आबा आंखौ नै 33 फोर बायदिसो नुयो बारनोसै ना मायो र' बेरे मोदै आरो बे खारजि निम्बु खारजिया बेखौ लागायनो र' मोखाङाव बेखौ लागायबा मालाय सिख्ला जाना थायोनो दागिफोरा थाङोनोहाय बेफोरखौ लागायबा र' दोनैनिफ्राय ओंखाम ओंख्रि रुनानै जागोन र' आं थाव मस्ला बांद्राय जाबाबो थाब बुरैनो गोसोम मायबा ओंखारनो मोखांफोराव देहाफोराव दोनैनिफ्राय रुना जासिगोनहाय आं आयु इसोर भगबान बुरैनो गोसो गैथाराहाय आङो आयु बुरैथारा रावबो सेंग्रा नायनाय नङाहाय आंखौ रावबो खेर खालायनाय नङा ओरैनोबो हौवा गैखाया बुरैनो हानाय नङा आं र' साला बे खारजि गोथांखौ बारियाव थांनानै खाना लाबोनोसै आरो बेनिफ्राय बेरे मोदैजों लागायनानै मोखाङाव लागायजोबना लानोसै आं बुरिया थाब बुरिखाया सोरबा बुरिबाबो आं बुरिया आं जेनेबा गोरलैसो आं जेनेबा जेबोखौनो बुजिनो रोङा जेबोखौनो रोङा गावसो रोंजोबगौ गावनाल' नंगौ गावसो मोजां गावनो मोजां बयबो गाज्रि गावल' मोजां बुंनो थाङोब्ला दिनै बे आइनि बेबायदि आखलनि थाखायनो आं बिफानि अननाय मोनाखै आरो हाबिलायाबो दिनै आंनि खाथियाव गैया बे आइनि थाखायल' गैया आइया जुदि दिनै हाबिलाखौ लाखिगौमोन हाबिलायाबो दिनै आंनि खाथियाव थागौमोन बेफोर गासिबो आइनि थाखायल' जायो आइयानो गासिबो आइनि थाखायनो जाजोबो आरो आंखौसो रायनो फैदों जेबो रोङा जेबो बुजिया होननानै आं मोनथिया मा खालामनांगौ मा मानांगौ गावल' मोनथिगौ गारना थांनो गोनां माब्लाबा बि न'खौ आंखौ रायदोंसोना आंनाथ' एक्सिडेन्ट जानाया एसेबां बावलांबायानो आं मोजां जाबायानो फिट जाबायानो जानो हायो थाबायनो हायो लोंनो हायो खारनो हायो आरो मा फिट नंबावला आंलाय मा फिट नंबावला आंखौ जि बायजोआव थांनो होआ आंखौ जेबो थांनो होआ जेरावबो थांनो होआ गारि सालायनो होआ लोंनो होआ मानो होआ मानो एसेबां बादा दानो ओंखारलांगोन आंखौ सिनायाखै ओजों आङो मा टेनसन जादों आंसो मिथिगौ थागोन आं लोंगोन आं गावनि गोसो बायदि खालायगोन आं नों मा खालायनो एक्सिडेन्ट जानायनि उननिफ्राय बाहानासो मोन्दों आंखौ न' सिङाव सोना लानाया फाग्ला सोरबा बेबायदि थाबाय थानो हायो नामा एसेबां रियेक्ट देखायो एसेबां रागा देखायो बथलसेल'सो लोंदों आं मायबा लोंदों नामा आं एसे लोंनायावलाय मा जानो आं जेनेबा जेबोखौनो मोनथिया बेसेबां लोंनांगौ बोरै थानांगौ आं लाइफखौ माबायदि स्पेन्ड खालायनांगौ आं जेबोखौनो मोनथिया आयु राजा मा दरखौ मोखाङाव जिरायना दङ जिरायनो मोना बेयाव जिरायनो मोनाथ' राजा दरखौ मोखां जिरायनो मोना लोखि गैया जायोनो जनांला दोनैनिफ्राय जला दे नै राजा नोंसि आब'लियाव बोथो आब' सिबनोसो थांदों ए नोंसि आब'सो सिबिग्रा जाबाय नोङो खामानियाव थांला आं थांला आङो स्कुलावसो थांसिगोन ए बा मालाय नों स्कुलावसो थांसिगोन दे होमबालाय नोंसि आब'आ नोंखौ स्कुलावबो होबायबा नोंसि आब'आ नोंनि खामानिखौबो मावबायबा होमबा नोंसि आब'आ थासिगोन खोमा ने नोंसानियावनो औ आब'आलाय मानो थांबावनो आंखौ गारना आब'आ थांलानो जेरावबो बेयावनो थाखासिगोन आब'निबो न'ना इयो ए मोजां दे होमबालाय बे हाबिलिया थांला बाथ्राखौ खोन्था जासिगोन नामा आं आरो राजाखौ गारनो थांजानो गिनानैसो खिन्थायाखैमोन बेखौ नागिरबाय थादों होननानै नै नोंसो आब'आव फैबाथाय खिन्थाबानो जाबाय आब' सुखिया मायबा रायज्लायनो नोंजों जोंहानाव थांनो होदों होनना खिन्थादे दे होमबालाय राजा थांसै आं ओंखारनोसैलै आंहा आब'आ आंखौ दुगैना ओंखारनानै थानो होदों गैग्रिन र' हाबिला नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे नोंसोरनावसो थांदोंमोन आङो ए सोरनाव थांदोंमोन आंबो नै दासो सफैबाय नोंसो थांबायबालाय खामानियाव बाबुनि सिबग्रायाव नोंसो थांबायबा औ माबामोनहाय हाबिला नोंजों मोनसे खोथासो रायज्लायनो फैदोंमोन आङो मा खोथा सुखे देनाय नों बिद्दा जाग्रोनाय नोङो बे बाथ्राखौ मिथिनायनि उनाव जेनेबा थाङा होननानै बिद्दा बुजियाखै आं थारमाने नोंनो मोनसे बाथ्रा खिन्थानो नागिरदों आं जायखिजाया बे बाथ्राखौ मिथिनायनि उनाव नों जोंफोर गामिखौ गारना थाङा होननानै बुं कसम जा राजाखौ गारना थाङा हारसिं होननानै होनबासो खिन्थागोन आं आयु मा खोथा कसम जालायनांगौ बेहाय माबा कसम जा
होनबासो खिन्थागोन आङो अख्रां राजाखौ हारसिं गानना थाङा होननानै। सुखि मानो थांनो आं राजाखौ हारसिं गाननानैलाय? नै दा गाबोननो जों स्कुलाव रायज्लायनोसो थांनो नागिरदों, राजाखौ स्कुलावबो होसिगोन, बिनि खामानिखौबो आंनो मावबाय, मानो गानना थांनो बेखौलाय? थांमारोना बित्ता, राजाखौ गानना थाङाना बित्ता बुंलाय। थाङा दे, मानो थांनो? गिनाय मोनसै आङो, गथ'आवनो थबथबनो बिमा बिफायाबो थैबाय, दा नोंखौ मोनबाय, नोंबो गानना थांबा माबोरैबा जागोन ना, बेनिखायनो आङो दाखालिनिफ्रायनो बे बाथ्राखौ खोन्थाया जानानैनो खिन्थाखैमोन आङो। दे खिन्थादो, माथो बाथ्रा? अख्रां राजाखौ बेबायदि हारसिं गाननानै थांब्ला आंहा पापसो नांगोन माथो सुखि। आंनो थानो जायगा होदों, न' होदों, जानो ओंखाम, उन्दुनो बिसना, थानो जायगा, बेफोरखौ होदों आंनो राजाया। गामि फंबायसो आंनि बियो, आं मानो गारना थांनो बिखौ? आंनि खैफोदनि समाव राजायानो आंखौ मदद खालायदों, आंनि भगबान बायदिसो बियो। आंहा थानो जायगा गैया, अबाव थानो जायगा गैयामोन, राजायासो लाना फैदों, आरो बे मानसिखौनो आं गारना थांब्ला माबायदि जागोन? आंखौ इसोरा निमाहा होनाय नङा माथो। बेनोथ' जेनेबा उन्दैथार गथ' नालाय, नोंखौबो थारमाने थाजानो लुबैयो आरो जोंबो ना, बेनिखायनो बुंदों। औ होनब्ला नै बाथ्राखौ खिन्थानोसै आं नोंनो। औ गिनायसो मोनलायलांबाय आं, नों ओरैबायदि बुंबाय दङ। थादो माबोरै गिनायसो मोनबाय आं, बिखा ख्लाब ख्लाब मोनसिबाय। खिन्थानोसै आं दा सिदा दाख्लै जेनेबा आङो बै माबा टाउनाव माबा मोनसे खामानियाव थांदोंमोन आङो मोनसे जायगायाव, बेनिफ्राय बेयाव सासे सेंग्राया नोंनि फट'खौ लानानै नोंखौ नागिरथिंबाय थादोंमोन। आंखौ नागिरमारदोंमोन? माबायदिमोन सेंग्राया? गोजौना, मोखां गोलावनो? बुथारनायखौ नागिरदोंमोन नामा? औ गोजौ मानसि नायनो मोजांमोन आरो, गोजौ बालेंलें, जेनेबा बालेंलें माने गोजौ आरोना, बेनिफ्राय मोखां गोलाव, गन्थं गोलाव, मेगन बेस्राम। सिनायनो? नों सोर जायोमोन नोंनि बियो? सिनाय नामा? सिनायनो माने औ, आं साननाया जुदि नंगौ बेनो आरो। मा होनना सोंनाय नोंनि सिगाङाव? बेसेरा फाग्ला बायदिनो बेसेबा सान्दुं गोसायाव नागिरथिंबाय दंमोन मानसिफोरनि सिगाङाव, बेसेबा सोंनाय। बेनिफ्राय आंबो बे समाव नोंखौ नुवाखैमोन नालाय, नुवाखै होनना बुंबाय आरो। होमब्ला गुथालाना आंखौ नागिरबाय दंमोन? गुथालादों आंखौ बेबायदि नागिरगोन आं सानाखैमोन। गुथालनि अनगायै सोरथो नागिरबावनो? मामायाथ' सेंग्रा नङा आरो, बिदिथ' नागिरखानाय नङा मामा आनैया, आं मिथिखागौ। आंखौ सोरबा अननाय मानसि दंब्ला बे आबैलिङानो जागोन, दादै आरो गुथाल बिसोरनो जागोन, आरोथ' रावबो गैयानो। आयौ मा जाखो वै, थांनो होननासो सानबाय नामाहाय नोंलाय? है सानाखै। सोरमोन बे सेंग्राया? जोंनिनो सिनायनाय। नोंखौलाय मानोथो बेबायदि नागिरनाय? जेनेबा फट' देखाय नों मा नांलायनानै फैदों नामा? नोंलाय माथो बुंदोंमोन नोंसोर रावबो गैया? माब्लाबा मोजाङैनो खिन्थागोन दे सुखि आं। नंगौ? दे होमबालाय।